आदैमोन बयनिसिमबो खुलुमनाय सिबिहरनाय जासिहरनाय थाबाय आदैमोन जान्था फाग्लाया माने बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया दा मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों आं आदैमोन माने बिराद मा होनोमोनलाय बिदिखौ डिस्टार्बबो उसुबिदा मोनो आरोना आदैमोन आं भिडिअ हगारनो ओमफ्राय मानो होननानै बुङोब्ला दा आं जा बुंनो नागिरनाय आंनि कन्टेन्टआ जाहैबाय आदैमोन सोरबा सोंदों नालाय बाजैखौ नायनो हिनजावखौ नायनो आरोना ओमफ्राय आं हिनजावखौ देखायनो नागिरदों आदैमोन सोरबा बांद्राय आयु देखायानो होनलाय हिनजावा बिराद लाजिगुसुबा आदैमोन दाबो मोनाखै आरोना हिनजावा आंना माने दा दुब्लि बारियाव बेरायफैदों जों ओमफ्राय नोरै माइ नायगोन ओमफ्राय बिनि मोनसे खायद दंलै बिराद जायो बियो ओमफ्राय दा जोङो मा होनोमोनलाय दुब्लियाव थांगोन आदैमोन दा हिनजाव बरुवानि खाथियाव देखायजागोन ना जाया नों नै खिबुजों देखायगोरसां आदैमोन माने आंना हिनजावा बुरिया बेनो बांद्राय मोनथ'वाखै आदैमोन दासो एसे मोनांदों डाइरेक्ट गोसोबाय डाइरेक्ट लाबाय माथो उफाय नङा दा र' आं दसे थानानै देखायगासिनो दं आदैमोन हिनजावखौ र' नै बिराद नै बरिया लामायाबो खम गोजानलै आयु बैयावसो थांगोन आदैमोन जों बैयाव मानो होननानै बुङोबा माइबो नायनो नागिरदों दुब्लियाव ओमफ्राय बिनिफ्राय मा लायगोन सफारि ना मा होनो बे लायनो नागिरदों आरोना आदैमोन र' नायलांबाय था हिनजावखौबो नुखासिगोन आदैमोन दसे थानानै र' आदैमोन माने हिनजावखौबो देखायनो लाजिलायलांदोंलां आं बायदिनो आरोना माने मोदोमा आंनाथ' एसे देरबाय हिनजावना मोदोमा फिसासो फाथो सिनाय बायदि जोबानो थेमसा थाङो दा आं देखायसैना आदैमोन ना मा ना नायथ'वा ना नायनो जिखुनु जाया देखायजायोना लाजिनानै नों माखौ लाजिनो गावदां नों लाजिनानै जेबो लाजिया नों लाजिनानै आदैमोन आंनि हिनजावा हाय थुथु नै गोदानखाय लाजिदोंदां नोरनाव लाय बोलो बोरो नोरनाव नै जाम्बि लाजिनाङा आदैमोन नायनोनो बिदै जायो नामाब्रा मोखांफ्रा ब्ला बोखार ए बिराद बिदिनो जायो थोद लाजिसो नोर नायलाय खनसे दे आखाइया बोखार हामा जाम्बिलाय लाजिनायखौ जाल्दाब गारजि मा हामा गावदां ओइ मानोथो मारैथो जाखो नै मोखां नायलाय बोलो ए माखौ लाजिगुसु होनबा आयै नै गगा मोनदों दे नोरै नाय नोरै गिदिंलायबावदोब्रा नोङो नोरै गिदिंलायबावदो जाम्बिलाय नोरै नाहरबावदो नोरै आयै नोरै नायबावदो नै बिमा दे नोरै नाहर दे खनसे जायालै आंना बुरियानो ए मोजाङै मा आखाइ खोबथेग्रा मा बेमार संलाबाय नामा नोंहा आखाइ खोबथेग्रा जाम्बि थां मा थां नोरै नाय ए आदैमोन गोदानखाय लाजियो आदैमोन माने नुबाय था नोरै दे खनसेल' सिद्दा नाहरदो थिनालिनि खनसे नाहरलाय ओइ जाम्बि दे खनसे नाहरबाव माने बिराद लाजिनाय दं आदैमोन गोदानखाय लाजिदों आदैमोन बेनो हिनजावा आदैमोन माबायदि साइज गैगोना गैया आदैमोन एसे कमेन्टफोर हरलाबायदो दा बोराय बुरिया आरोना माइबो नायगोन ओमफ्राय सफारि फिथाइबो बैयाव माने बै हाग्रायाव सफारि फिथाइ दं नोगोद जायो बे सफारि गावसिनि गामियाव गैयामोन बुस्थुआ आं होनदोंमोन सफारि फिथाइखौ जि गोथाव मोनो ना नोंहा ना गोथाव मोनो ए मालाय जि गोथाव मोनो माने जोंहा नैबे दैयाव नोरै थांनायाव आरोना बैयाव जे सादों माने बारलिफ्रा बवालि फायो आरोना बिराद गिदिर बारलि मोनो दा बुरिया बारलि ना बिराद मोजां ना गिदिरखौ हमनो मोजां मोनो ना हमफेरनो मोना ना ओमफ्राय दाख्लि जों सानैजों नायफैबा नोगोद लाब गोनां मोनना जों बारलिया खैथा मोनलाय हो मा ना मोनामोनलाय जों बामिबो मोनलायदों गोथांजोबबावमोन ना बिराद लाखि नङा बिमा जों बायदि लाखि जेबो गैया फैदो बिमा थैस' थांस' रायजो जानांगौ फैदो लासै दा बे सान्थाय बादोंना दख'नायाव दा आंसो फुना होनांगौरा ओरैबायदि उन्दै गोरलैनिफ्राय गारसिनखा आंना हिनजावा आदैमोन ओइयाव सफारि लायसै एबार नाखौ नायग्रोलांसै नामाथाय अखा हाबावले देनजार नांखायो आरोना आदैमोन बेयाव नाखिना नाङो अखा हाबा फुरा ना नाङो
बेयावनो ना खिना नाङो नाखौ नायग्रोसै नामाथाय नायानो गैयादां बैयाव सफारि जानो सफारि बिराद गोथाव मोन आंना हिनजावारिमोन सफारि लायदों फैदा बिमा फैदा आयु जिहायसो नुबावा गोजानजों फैदा नोगोद लाजिबोसोबाव राय बिमा ना फुरा नाङोमोनलै ना सोरबासो नायनानै लांखोना माखोथाय खावबाय थायो नायानो गैयादां माथो जियानो खनला जोबनायसो सोरबासो लांदोंदां बुस्थुआनो खावलै दैनि नाखौलाय अबाव मोनबाय थानो मेरला मानसि फैयो होद नायानो गैया गाव सफारि लायग्रोसैलाय फैदो बैजों बारदो आं मैफाले बारबाय फरिब लाङो फैदा बिमा नै आयै आंना माइ गायनाय आदैमोन बेनो आंना देग्लाय बांद्राय मोजां जायाखै बुस्थुआ अखा नांगौमोन आदैमोन दा अखा गैयैखाय हा आयै गबोगोन बिमा आयै दै बारनो नामा सयसे फैदो लासै लासै बार बिमा लासै लासै गब्लगोन लासै लासै दिरे फैदो बिमा फैदो बिमा फैदो लासै लासै नोरैसो फैनांगौ जाम्बि माथो बे सिदा फै गबोगोन बिमा सानस्रिनो रोङाबा आं बासायगोन फैदो सानस्रिनो रोङाबा आं बासायगोन फै दिरे बिमा फैदो हंगारखाबाय दा गोजाननिफ्राय हंगारबाय गगा नायानो गैया सोरबा लांदोंदां नै जियानो बेलथायनायसो लाङो दैनि नाना एथ' गोजान नै जोंनि गामिया ओमफ्राय नैबे गामि मोनसे दं बे गामिनि लांफैयो बेबा ओमफ्राय जों दा सफारि लांफैबाय आरोना सफारि लांसै आदैमोन फैद' जाम्बि साख' हा फिथाइया नोगोद गोथाव मोनो ना नों ना सफारि जि गोथाव मोना होननानै जाबायमोन सफारिखौ जि गोथाव मोनो नै इयावनो सफारि फिथाइ गैला माथो बिमा हो ओइलाय हनै बे बरियामोन नै इलाय थैसे ना बैनिखौ लायसै नैबाव गिदिर दं हा गाखोनोसै नों गाखोनो ना आं गाखोनो आं गाखोनोसै र' आदैमोन सफारि गाखोग्रोनां एरखम एफाले आंनिया मानसिफ्रा जानो लुगैयो होमबा सिबो सम्भबलाय नारसो जाबाय गोथाङासो गोथाव होनदों नामा बे आगै बाग्रांसे खोमा खेबो समाय लायो नोंखौलाय आंलाय नो हाया सना साखिजोबालै गाजाबावबाय गोथावना आइसो गाव जाबाय दे नारखा मोजां हर जाबाय नामा दुगैलाबायगोनसो नामा जागोन एसेलै दासो हिनजाव लाजेननाय
Suri aku orang baik. Mama dia. Gila. Ses. Tiao. Aku mun bau baik. Lấy đi. Chào vậy đi. Thằng xí thôi. Bui yêu đúng màu này. Vậy. Ra bắt là đi. Lấy là buri à? Nang lali. Buran top pro. Gila. Korea sopra gede. Bukan salah. Ger moजां मोनो बे जानो. खन्द'. Đây cái bài đêm phải ta mưa nào ra ba thành sĩ bên này được nữa. Nên sao số bùa đĩa ở đâu? Phong dược ní bao đông ở đây mình này. Bùa đĩa. Béo đó pista giúp này. Mày làm ăn sòng phải chứ. Bây giờ sẽ có thâu xin mình. Nhớ vậy. Nghe sao bà thằng chơi? Hả? Phải đọc gì mà vậy? Last vậy. Bên nó thâu à? Bằng vậy. Bên nó này. Mà bà gì ở đây mà đang ăn chỗ à? Sao cái nó kìa? Hả? Gamia जाहैबाय बिसिना जाम्फैगुरि तिनालि आदै नैबेनिनो खाथिनि सेरफांगुरि जाम्फैगुरि तिनालिनि आदैमोन आंना हिनजावा आरो नामा जाहैबाय नामबो सोंदोंमोन ना बयबो नामा जाहैबाय आंना हिनजावना रिंखांस्रि मोसाहारिमोन दा जानथानाव फैबाय नालाय जानथाना बर'ना दा रिंखांस्रि बर'सो जासिगोन आरोना आदैमोन आंनि हिनजावनि टाइटेला जानो गोथाव सफारिया नों दा नागार आं दा नै बरिया दं आदैमोन सफारियाव हेभि नै हानदों नै हानदों नै मेरला दं ấy là không này với cái là của bốc lèo đừng không bây giờ hết mà để ai đây này khát xong này níu lên níu đây ai níu nó ra là nào mà số mà bài chơi chứ mà số mà bài chơi rồi đây bốc lèo ta số mà bài chơi ăn đứt số mà bài chơi là gì mà nó khi bao giờ nó ra khử chào bạn sao nâng sự sao chưa phát ăn lên mà cũng phát gì đây nó chưa đấy chụp nè hả không này bị xây dựng bị này đấy hôm tô thập ai ơi hắn đỡ jump đi ê cứ thay sợ mình là đúng mình đây là không nó được rồi nên thì vậy ở đây mình दा सफारिखौ लाखांबाय जाबायबो मेदामाबो जाबाय आंबो जाबाय जिखुनु ओमफ्राय नायाथ' गैया सोरबा नायबाय ओमफ्राय दा जों हिनजावजों आंजों न' फारसे दावगालांफिनसै ओमफ्राय ओंख्रिथ' सङाखै ओंखामबो सङाखै रायजागोन बिखुनजोजों सच्चे बिदि बेरायफैबाय थानाया आयै थांसै आदैमोन न'आव थांसै मोनाबाय नै मोनाबाय माइयानो मा जाखोथाय देग्लाय आयै जानथाना सच्चे नोरैबो दं ओइयाव दा जिखुनु जाया आदैमोन भिडिअआ बेनोसै आंना हिनजावा मा स्टाइल जेन'बा मोजां ना गाज्रि आदैमोन आं नायनायावथ' बिराद किउटलै फसायनायखायसो लादों माने नोंसोर माने आंनि गोसोजों नोंसोरनि गोसोजों मिलायाना जिखुनु दा नोंसोर एसे खिन्थाहरदो आरोना आंनि हिनजावा माबायदि साइज नंगौना नङा कमेन्ट हरदो आदैमोन आंना बुरिया बेनो सना गावदाङा बिमा थैस' थांस' संसार जागोन बिमा जा सानैजों ज' ना बिमा औ होनला ना थैस' थांस' रायजो जागोन ना सना yes बेजोंनो ओरै पाइप दं बेलाय जोंनि माइयाव थांनाय बेयाव माइयाव दै दंखायदांलै हासार सारफैनांगौ आदैमोन बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ माने
गाबोननिफ्राय भिडिअ नुबाय थासिगोन जों हिनजाव सानै बोराय बुरै सानैनि गाव आरोना दा भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोमोन मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना ओमफ्राय भिडिअखौबो एबारनिफ्राय रानिं होबाय थासिगोन आरोमोन एसे सापर्ट खालामदो जान्दाखौबो दा मबाइलाबो नै दा केमेराया मा जाखोथाय एसे गाज्रि जानानै दं बांद्राय मोजां नुला ओमफ्राय दा क्वालिटिखौ एसे मोजां नुवा जानो हागौ आरो नोंसोर ओमफ्राय आं एबार सामसुं मबाइल बायनो नागिरबाय गोदाननो नै बे मास जोबबानो लासिगोन आरोना आदैमोन बांद्रायखौ लाया 35,000सोनिखौ लानोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय आदैमोन बरिया सफारियाबो गोदै जिखुनु जाया कमेन्ट हरदो आंनि हिन्जावआ माबायदि आयै बिमाखौ बोगोन आंना हिन्जावआ नै आदैमोन आंनि थाखाय किउट आरोना नोंसोरसो मा सानो बेनोसै दे आदैमोन